आरो बिथाङा जिहेतु बिटिआरनि नङा गलाघाटआव जिहेतु बेहा ओंखाम गैया गुन्दै गैया राजनिति गैया बेखायनो जोंनि बे ओनसोलाव फैनानै गुबुंले खालामनायनि सिन्था। खुलुमबाय रायजोफोर केथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोर जोङो नुदों कास्टम बसुमतारिया बेदर गेसाव जाग्रा ना गोथां जाग्रा ना गोमोन जाग्रा बे बिथांमोननि सायाव। नाथाय जोङो कास्टम बसुमतारिनि जि बुंनाय बासनफोर जि बिथाङा लेक्सार होबाबायदों बे लेक्सारखौहाय बिपिएफआव हाबफैनाय लोगो लोगो सोलायनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बिपिएफआव हाब दाहाब आं बेखौहाय जेबो नांजाया, नाथाय बिथाङा जि बाथ्रा बुंदों इउपिपिएलनि एगेन्स्ट बाथ्राफोर बुंदों बे बाथ्राखौहाय बिथाङा माब्लाबाबो बुंफेराखैमोन। मानोना बिथाङा बिपिएफआव हाबफैनानैहाय बिनि जि साननाय हनाय जि बुंनाय राव बे गासैबो सोलायदों। बेनिखायनो बिथाङाखौहाय गोबां सुबुङा मोजां मोनाखैबो जानो हागौ। रायजोफोर आङो इउपिपिएलल' नङा बिपिएफल' नङा बिपिएफखौबो बुंगोन इउपिपिएलखौबो बुंगोन। माब्लाबानि समावहाय इउपिपिएलआ गेरेन्टि मावोब्ला बेखौबो आं बुंगोन रायजोफोर। नाथाय जों नुगासिनो दङ बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा एनि टाइम नेगेटिभ बाथ्राल' फोरमायो। बिथांमोना नंगौ रावखौहाय माब्लाबाबो बेखेवनानै होआ। दा जों नुनो मोनबाय हाग्रामा महिलारिया बर'नि जारिमिनखौनो खोमोरनो थाखाय थांखि लानायखौ जों नुदों। जुदि बिपिएफआ देरहायोब्ला बिटिआर सोदोबखौनो बिथाङा खोमोरगोन होनदों। बियो माबा मोनसे ओंथि गोनां राव जाबाय नामा रायजो? मोनसे जारिमिनखौहाय माबोरै खोमोरनो हाथावना? बे बिटिआर एकर्डआ रोजा रोजा बर' सुबुंनि जिउखौहाय बावनानैसो मोननाय मोनसे एकर्ड, मोनसे जारिमिनारि एकर्ड बियो। दा बेखौहाय बिथाङा माबोरै खोमोरनायनि बाथ्रा बुङो? दा जों नुदों इउपिपिएलनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा कास्टम बसुमतारिखौहाय बेदर गेसाव जाग्रा, बिथाङा गलाघाटनिसो बिटिआरनि नङा बेबायदि बाथ्रा बुंदों। आरो बिथाङा गलाघाटआवहाय सुबिदा मोनैनि थाखाय बिपिएफआव हाबदों बिटिआरआव फैनानै नै बेबायदि बाथ्रा बुंलायनायखौहाय जों खोनानो मोनदों। रायजोफोर बेखौहाय आं बुङाखै दै, आंनि गोसो सिंनि बाथ्राजोंहाय बुङाखै, बेखौहाय राकेश ब्रह्म बिथाङानो बुंदों। भिडिअखौ ससे खोनासं। जोगार जानाय सुबुं आरो लुरिन ज्योति गगैआ धेमाजिनि आइबिआव बेखौ गोदनायाव हमनानै माने गलथायनानै जोगार हरामोन बे खोथाखौ बिथाङा जोंनि बे बिटिआर हालामनि रायजोनो खोन्थाग्रोथों। आरो बिथाङा जिहेतु बिटिआरनि नङा गलाघाटआव जिहेतु बेहा ओंखाम गैया गुन्दै गैया राजनिति गैया बेखायनो जोंनि बे ओनसोलाव फैनानै गुबुंले खालामनायनि सिन्थाजों बे खामानिखौ मावदों। आरो ओरैबायदि सासे सुबुं मोनानि 1 घन्टा बाहागो समायानो दाबो जोंनि इउपिपिएलनि गिदिर गिदिर लिडारफोरजों बिथाङा हरसे रायलायो। गासैबो बिजोङावनो बुंनो थाङोबा बिथाङा जि जायगायाव थाङो बेखौनो गेसाव खालामहैजोबगोन। आरो बिपिएफ दोलोआव दिनै हाबदों बिपिएफनि बांसिन गाज्रिसिन आरो बिपिएफखौ फोजोबथारग्रा सुबुङानो कास्टम बसुमतारि जादों। दा जों नुदों गावजों गाव काउन्टार होलायदों, गावजों गाव बखिलायदों। बेयो मानि थाखाय? गासैबो पलिटिक्स केरियारनि थाखाय। नाथाय रायजो राजाया मा जालांदों बिनि सोमोन्दै सासेबो लिडारा दिनैसिमबो दायित्व लायाखै। दा थांनाय 17 बोसोरखौहाय जों नाहरफिनोब्ला बिथांनि रायजो सालायनायाबो जोबोद असान्थि। लाइफआवहाय फार्स्ट टाइम बिपिएफ सरकार सालायनायावहाय इन्डियान आर्मिजों सिलाय सुथाब जाबाय। बेनो जथेस्थ होननानैहाय आं सानो रायजो। बेनिखायनो आङो हाग्रामा महिलारिनि राज सालायनायखौहाय दाफैफिनथोंसै होननानै सानो। आरो जोंनि लिडार्सफ्रा गोबांथार आबुल जाबुल बाथ्रा बुंलाबायगासिनो दङ, जायखौहाय बर'नि रायजो राजाफ्रा मेगनजों देग देग नुबोखाबाय, जायखौहाय जारिमिन मिथिसेयावबो नुसेयावबो थगायग्रा मानसिबो दङ। थांनाय समावहाय जोंनि बिटिआरनिनो हाग्रा बिफाननि मन्त्रि एम रनजित बसुमतारि सारआ बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन। हा इभिक्सनखौ लानानै बियो बाथ्रा बुंनाय समावहाय दावराय देख्रेब बिथाङाबो फंसे बाथ्रा बुंदों रायजो। बिथाङा जेब्लानाखि बिपिएफ सरकार सालायनाय सम बै समावहाय एनडिएफबिफोरखौल' हमदों बिएलटिफोरखौ हमाखै होननानै बुंदोंना, बेयो जोबोद गोरोन्थि जादों। बे समावहाय बिएलटिनि बिफायानो हाग्रामा महिलारि।
अब्ला माब्रै बिएलटिफोरखौ हमनांगौ दे मिथिनानैबो मिथियै बायदि बाथ्रा बुङो बेबायदियावनो दावराव जायो दा आंबो नुबोदों बिपिएफनि रायजो सालायनायखौहाय माबायदि अबस्थामोन आरो माबायदि सालायबोदों बेखौ लानानैसो दिनैहाय गोबांथार लिडार्सफ्रा उल्थां फाल्थां बाथ्रा बुंनायनि थाखाय ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय सासे इउटुबार हिसाबै बे बाथ्राफोरखौहाय रायजो राजाफोरनोहाय गुफुर सारनानै होनांगौ होननानैहाय आंबो मालाबानि समाव साननानैसो बे भिडिअखौ हगारनाय जायो दाथ' गावजों गाव गादिनि थाखाय सेलायगासिनो दङ गिदिर गिदिर इन्टेलेक्सुयेल मानसिफ्रा बिक्रम दैमारिमोन बायदि मानसियाबो भाषण होबायगासिनो दङ माखौ लानानै भाषण होदों बिथांमोनाबो गाव गावनि गादिखौ हास्थायनायनि गेजेरजोंसो बिथांमोना भाषण होदों बिसोरहाबो लुबैनाय दं बिथाङाबो बिटिसिनि थिखादार दा बिथाङाबो मिथिगौ हाग्रामा महिलारिया माबायदि थेवबो बिथाङा गावनि पस्टखौ आवग्रिनानै लानो थाखाय बिपिएफखौहाय सापर्ट खालामदों डाइरेक्टलि सापर्ट खालामदों होननानै आं बुंनो थाङाखै बिथाङा इनडाइरेक्टलि बिपिएफखौ सापर्ट खालामदों मानो होनब्ला थोरसिनि ओंखामा सेजानो गिना बाखि जेबो नङा रायजोफोर जेसेबांनाखि गिदिर गिदिर भाषण होबाय थादों बिक्रम दैमारिखौनो बुं दावराय देख्रेबखौनो बुं सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिखौनो बुं रबिराम नार्जारिखौनो बुं देरहासार बसुमतारिखौनो बुं आरो कास्टम बसुमतारिखौनो बुं कास्टम बसुमतारियाथ' ओरैबायदि थगायसुला होननानैहाय बुंनो हासै जोङो एजिपिआव मा बाथ्रा बुङोमोन बिपिएफआव हाबनानै मा सोलायफैखो हाग्रामा महिलारिया रावखौबो सिनाया सोरबा इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारिखौबो सिनाया सोरबा बिटिआरनि चिफखौबो सिनाया सोरबा बबेबा हाग्रा बिफाननि एमखौबो सिनाया हाग्रामा महिलारिया सोरखौ सिनायो मिथिगौ बिथाङा हारिनि बिफा महात्मा गान्धीनि खर'खौल' सिनायो बाखि जेखौबो सिनाया बिथाङा गोबांथार सुबुङाबो गाज्रि मोनबाय जानो हागौ मानोना पलिटिक्ससो ना बिनि थाखायनो बिथांमोना सोरबा सोरबा जायफ्रा बिपिएफ लाभार्स बिथांमोना आंखौ गाज्रि मोनबाय जानो हागौ नाथाय आङो बिपिएफखौल' नङा इउपिपिएलखौबो आङो मोजां मावाब्ला बिसोरखौबो सोंखारिगोन भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो आरो जुदि गोदान हाबदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै हो हायोब्ला आरो हायाब्ला बियो नोंसिनि गोसोसै गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि